खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म गलादार फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथाङा दासिमबो ट्रेड लाइसेन्स बानायनानै लायाखै नामा ट्रेड लाइसेन्सखौ लानानै मोनसे गिदिर खौरां लाबोदों नंगौ गलादार फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथाङा फालांगियारि लाइसेन्सनि थाखाय जिंगासिनांगौ गैला बे बारनिफ्राय ट्रेड लाइसेन्सनि थाखाय नोंथाङा मावख'आव थांनो गोनां जालायला नोंथाङा न'आव जिरायनानै सेवा सेतु पर्टेलाव ट्रेड लाइसेन्सनि थाखाय आर'ज गाबनो हागोन आरो नोंथाङा खाजोनाखौ अनलाइनावनो गोरलैयै होनो हायो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव सेवा सेतु पर्टेलाव थांनांगोन बेनि उनाव रेजिस्टार टेबआव थांनानै नोंथाङा क्लिक खालाम आरो क्लिक खालामनानै नोंथांनि मुं मबाइल नाम्बार इमेल आइडि जिल्ला आरो पासवार्डखौ होना आबुं खालामनो नांगोन बेनि उनाव लगइन टेबआव थां आरो क्लिक खालाम लगइन खालामनायनि उनाव एप्लाइ अनलाइन टेबआ ओंखारगोन बेनि उनाव ट्रेड लाइसेन्सनि सिबिथायखौ सायख' बेखौ सायख'नायनि उनाव मोनसे फर्म ओंखारगोन नोंथाङा बे फर्मखौ गोनां फोरमानलाइफोरजों लोगोसे आबुं खालामनांगोन गावनि मुं आरो थंखौ थार महरै जमा होखांनायनि उनाव नोंथाङा सिबिथायनि रां होनांगोन बेनि उनाव गासिबो खामानिया जाफुंनायनि उनाव एसएमएसनि गेजेरजों साक्सेसफुल मेसेज फैनायनि उनाव नोंथाङा ट्रेड लाइसेन्स मोनगोन